चिरां जिल्ला बेंटल बिक्रमपुर गामिनि थागिबि निबास ब्रह्मआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो टिउमार बेरामनि फाहामथायनि थाखाय अपारेशन खालामखांनायनि उनावबो आइखां बायखां सानायजों बिसनायाव गोग्लैसोनानै दं। बिथांनि बेबायदि हालोदखौ खौरां मोननानै 3 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा निबास ब्रह्मखौ खौरां लाहैदों। निबास ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि थांनाय साननैसोनि सिगां गुवाहाटी बि बरुवा देहा फाहामसालियाव टिउमार बेरामनि थाखाय अपारेशन खालामजाहैदोंमोन। बेनि उनाव उदैनि हासुनाय गाराया हामखांनायनि उनावबो आइखां बायखां सानाया खमायाखै होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा गावनि उदैनि सानायखौ फाहामसालियाव फाहामथाय लाहैफिननो थाखाय रायजो राजाफोरनाव गरसे गरनै रांनि मदद हरनो गुरैयै खावलायदों। बिथांनि बेंक एकाउन्ट नम्बर 3745861165 गोबां मिथिनो थाखाय 6900935997 बे फन नाम्बाराव फन खालाम। दाथ' माबायावसो टिउमारखौ अपारेशन खालामबाय। अपारेशन खालामखांनानै टिउमारा मोनबाय 5 केजि बादि आरो 5 केजि बादि मोनोबा थांफिनो माबानि चेकआपनि बाथ्रा फैदों। खालामदोंमोन अपारेशनखौ बि बरुवा गुवाहाटी। गारायफोरा बारा हामनाय बायदि जायाखै नामा? गारायफ्रा हामजोबाखै, सिङावबा माबादि जानानै दं दा मोनथिजोबा आरो चेकआपनि बाथ्रा फैदों आरो। सायो आरोना? सायो, सिङाव एसे मोजाङै साबाथाय साबाय, थानो हालायै बादि सायो आरो। दा दिनै नोंथांनि न'खराव एमएलए फैदोंमोन, मा बुंलांखो बिथाङा थांनायनिखौ रेडि जानानै था, उनाव मा बेबस्था जायो जायखिजाया रेडिल' जानानै था होनलांदों आरोखि। नोंनि बे अपारेशन खालामनाय गारायखौ डक्टरनाव नायजाहैफिननो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय माबा मोनसे खावलायहरगोन नामा नोङो, जेनेबा अनसुंथाइफोर? आं बेखौनो सानदोंमोन आरो सोरबाफोर एसेसो होयो नामा। दा जेबो गैला हिसाबै हाबो फानबाय, न'आव जा दङ दंफां लाइफां बेफोरखौबो फानजोब्बाय। दा गरसेबो आखाइयाव गैया, ओंखायनो सोरबाफोर सोरनिफ्रायबाफोर थाइसे थाइनैफोर मोनोब्ला थांनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो। ओरैनो आदाया मा खालामोमोन? आं सिगांनिफ्रायनो माबा मावोमोन आरो, मा होनो दंफां मिलफ्राव ओरैनो हाजिरा मुजिरा मावलाबायोमोन आरो। बिदिजोंनो सोलियोमोन आंनि गथ'फोर फरायनाय, जानाय थानाय, बे हाजिराजोंनो सोलिलाबायोमोन आरो। साबेसे माबा दङ मेम्बार न'खराव? गथ'फोर ओरैनो हिनजावसा 2, ओमफ्राय आंनि हिनजाव जाहैबाय आरो आइ दङ आरो दा। साबा परियाल दं। ओरैनो माबायदि असुखआव गोग्लैयो नोङो, जेनेबा सानायफोर माबायोबा? सायोब्ला सम सम एकदम बेलथायनो हायि बादि जायो, एसे थरा सरा खालामनो हाया, साबाथाय साबाय आलौवो, सायो, माने नैबे बिखा खंख्लानिफ्राय साख्लायो आरो एकदम आलौख्लायलाङो। बिसिनाव बिदि उन्दुसोनानै थानांनाया बेसे गोबाव जाखो? उन्दुसोनानै थानाया दा फैनायनिफ्राय दिनै 6 दिनानो जाबाय। दिनैजों 7 दिन जाहैबाय फैजेननायनिफ्राय। बिदिनो एसे सिखारो, उन्दुफिननाङो, बख्र'बो उदैया।